जोंना नै साल्थेमोना इन्जय बरिया होबाय फाइनालि लोगोफोर दायो सांगुलेंआव मोनफैबाय आरो जोङो सांगुलें गिबियावनो बयखौबो बरायनाय जासिहरबाय दिनै नैबे सांगुलेंआव थांनानै आरो सांगुलेंनि थान्दा लेकनि दैमा सुहाबनायजों बरायहरबाय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय आङो दिनै ट्रेडिसनेल आर'नाइ गानबाय आरो बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस फुरा गाइस सांगुलेंआव सफैबाय गोसोफ्रा हेभि माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेंआव बेरायहैनायो नङा होमबा सालथे जोंना सालथेया एसे इन्जय खालामफैबाय आरो जों नायदो भिउआ बेनो आरो सांगुलेंनि भिउआ ओरैबायदि समायना रमायना लेक बरिया ओमफ्राय ओरैहाय इयाक दं आरो इयाक हा इयाक जोबनै बन्दु नों मा जायोब्रा ओंखाम जाया नामा सौलाबायगोनसो नामा बरिया माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों नोंजों आंजों सांगुलेंआव बेरायहैनायखौ बुरा इन्जय दिनै सांगुलें फोटो बरिया जोंना नै साल्थेमोना इन्जय बरिया होबाय बरिया जों दायो थांफिनसिगोन देहाफ्रानो एसे नोरजिया जानानै दंजोबो माने सहायनो हायि बादि जाजोब्बाय आरो जों गारि गाखोनानै थांसै भिउफ्राथ' बेनोखासै आरो सिक्किमनि भिउ होनबाथाय गला जाखायो नालाय इयाक बाथोनसो ओरै 100 थाखानो मासे गाखोनायावनो फटक मोनसे लानायावनो र' जों इयाक नायनि इयाक वाव माय गड ओरैहाय दङ इयाक साल्थेया फैबाय इयाकजों ओरैहाय जों नायफैदों इयाक अ माय गड बेनो जाहैबाय सांगुलें नै इयाकआव साल्थेया फट' खेबजानोसैनो आयौ डेन्जार नुबाय साल्थे नोंखौ जोंहा इयाक गाखोनो हानाय माबा गैयालै लोगोफोर गरिब जा जिबन जों गाखोला इयाक नांला जोंनो खेबसे दांनायनानैल' थांसै जोबायबायगोनसो नामा बस बुन्दु बा न'फ्राव फिसिनो मोनबा मा जायोब्रा बेलाय ओइद मार लाखाजोबनायसो खारा नुवाखै मानसिजों मार लाखाजोबनाय नुबायना इयाकआ ओरै भिउफ्रा नाय इन्जय खालामनो हागोन नै दायो जोङो नैबेनिफ्राय ओंखारलांसै आरो सांगुलेंनिफ्राय बाव नायनांगौ बारा माबाफोरबो गैखाया नालाय नोंथांमोनहा माबायदि मोनदों माबायदि मोनाखै भिडिअखौ कमेन्ट्स खालामना खिथाबानो जाबाय आरो थुकाव हरदो कमेन्ट्सआव फुरा शेयार खालामखावना हो भिडिअखौ बिराद खस्थ' मोनबाय आयौ मा बुंबावनो होनब्ला आं मालाय ना जायो जों थांफिनसै जोंना नैबेनो गारिया नैबेनो जों बेजोंनो थांसिगोनलाय बुरायलांसिगोन बाय सांगुलें जोङो थांबायना सालथे गाखोनोसै ना
भिउफोरखौ नायोबा थांनो बायो बिराद अन्थाव बाथाव मोनोना बोरै बेनो आरो भिउआ इन्जय खालामनो नायनानै जोङो दायो रिटार्न जानोसै बिराद उना खाना नायलाय सानसे आदार मोनजायालासिनो दोनफैयो बे इयाकखौ बिनिफ्राय फैसा खामायो बिसोर मा जाहोयो बिसोरनो ओरैनो अन्थाव बाथाव नायलाय बेफोरखौ नाय बे बुस्थुखौ अननानै गाखोआसै आं गाखोगौमोन आं माने गाखोनानै फटक लागौमोन बे बुस्थुखौ बिराद अनबाय आङो मानो ओमफ्राय जों गाखोबानो बे खस्थ' मोनगोन बेनि थाखायनो गाखासै आरो जोङो गाखोबा खस्थ' मोनोना बे बिराद बेस्रा बिराद सानसे मोनजाया मोलोङा थानाय ओमफ्राय जों दा सिजोबसै आरो गाखोनोसै आं गारियाव लोगोफोर आदसा लोगोफोर दायो बाबा मन्दिराव फैबाय जोङो नायनांगोन भिउफ्रा बेकग्राउन्डफ्राव देन्जारखा बे हाजो स्किम होनबाथाय दा जों बाबा मन्दिर फारसे थांगासिनो जाला देहाया स्लाग जाजोब्बाय इन्जिनानो गैला फिउस थांजोबसै बोरैबा मोनलाजोब्बाय दुरबल मोनबाय खुनु दिनैनिफ्राय फैला आं सानलायखाबाय आं नायदो हाजोआ नै बिराद गोजौ खोखो सोर बेखौबा मिथिला ओरैबो दं ओमफ्राय जों दा ओरै थांसै वेलकाम टु बाबा मा जाखो हरभजन सिं नायदो बेयाव थांसै जोङो नै बिसोर जों बिसोरजों ज' फैदों आरो जोंजों ज' बिसोरो कलकातानि बिसोरो 12,651 फिट बाहा बबे दं 12,651 नङा माथो 12,651 फिटआव दंफैयो आरो जों बिराद गोजौआव नायसै बाबा मन्दिराव मा नुयो भिडिअबो लानो मोना हनै गारिफ्रा ओ माय गड नै बाबा मन्दिराव हाबबाय जोङो बेनोमोन आरो बेनि अफिसमोन आरो बे ओमफ्राय जायफोर बेनोमोन नायनो हागोन बाबा मन्दिरनि माबाया बेनोमोन आरो ओमफ्राय जों फैबाय ओमफ्राय बे भिडिअ लानो पारमिसन दंना गैया मिथिला लानाय जाबाय आरो ओमफ्राय नै बेयावबो मा दं नायनायनि क्या है बिथाङा बेनोमोन नै बेनोमोन आरो दै बथल जोब्बाव स्ट'र रुम दायो नायखांबाय लोगोफोर लोगोफोर बाबा मन्दिरनिफ्राय ओंखारफिनबायबो जोङो बाव टाइम बारा मोना माने 10 मिनिटल' आरो बेयाव टाइमा जोंथ' निजे टेक्सि लाना फैयाखै नालाय बेनिखायनो 10 मिनिटल' टाइम मोनगोन नायबाय फैबाय थांफिनसै मानो होनोबा जोङो बिदिनो कार बुकिं खालामना फैयाखै ओरैनो जास्ट टेक्सि बै स्टेन्डनि बेजोंसो फैदों आरो जोङो टेक्सि लानो सानदोंमोन ओमफ्राय जों मैया गेंटकआवनो माबायावसो सफैखादों 10थासोआवसो सफैखादों आरो 10ता हरनि 10थायावसो बुक खालामनो मोनासै ओमफ्राय जों बेखौनो खुनुरुखुम रायलाय होनलाय खालामनो मोनबाय आरो नैबे गंसे दा मालायनि बुक खालामखानाय गारिखौनो बेजों फैफाबाय आरो माने बिदिजों फैयोबा खमबो गोलैयो बारा बाजेट थाङा आरो खालि पार पार्सन 1000ल' लादों जोंनाव सासेयाव 1000नि पासल' खालामनांदों बेनो जाहैबाय ओमफ्राय नै बाबा मन्दिरनि खाथियाव बेबायदि बिराद गिदिर हाजो दं ओमफ्राय हरै दै बाबा शिबनि मन्दिर बैहाय बे दं आरो बा बरिया जायगायाथ' लोगोफोर
ओमफ्राय बाबा मन्दिरनि खाथियावनो ओरैजाय दं आरो मोनसे नै नायनो हागोन ओरै वाटारफलाव नै ओमफ्राय ओरै बाबा शिबनि मुरथि दं आरो वाटारफल दै स्राव ज्राव बारगासिनो बरियानो फाग्लासो ओमफ्राय बे खाथियावनो आं दंसै ओरैहायबो नायो भिउफ्रा ओमफ्राय बेजों लामा आरो लामाफ्राथ' मा बुंनो जुलाफे महर सहायनो हायै बायदि मोनजोबखायो आं बे लामायाव गारि गाखोनांगौबा सहायनो हाखाया माने लोगोफोर लैलाजोब्बायलै नै थांनो ओंखारबोबाय जोङो दिनैनि भिडिअखौ बानाय हानाय नंला एनार्जियानो गैला ओंथियानो गैला माने जों फैनानै ओरै थाफैबाय ससेयाव एसे रेस्ट लाफैबाय आरो ओंखाम थोंखामथ' जानो हाला जोङो बिराद दुरबल मोनबाय ओंखाम गेस जाजोब्बाय माने ओंखाम जानो हाला ओरै भिउफ्राथ' जेराव नायो बावनो समायनाखा नालाय बिराद मोजां नुयो आरो आवाजखौनो होनो हाला होनायानो गैला बिराद खस्थ' मोनो बेरायबाबो माथो बेनो आंनि लाइफआव फार्स्ट टाइम जारनि खालामनाय आरो बिदि लं जारनि सिक्किम बरफखौबो फार्स्ट टाइम नुबाय एसे गोसोखौलाय मोजां मोनदों आरो बेफोरबायदि फैफेरै जायगायाव फैनानै नुफेरै जायगायाव नुनानै ओमफ्राय नोंथांमोनहा बयबो नायदो जोबजासे नायदो आरो बयबो कमेन्ट्सनि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय माबायदि जादों भिडिअफ्रा बिराद खस्थ' मोनबाय खस्थ' मोननानै भिडिअफोरखौनो मोजां खालामनो हानाय जायासै आरो मोजां देखायनो हानाय जायासै रायज्लायबाय थानोबो हाया भिडिअ बानायबाय थानो हाया ओरैबायदि खस्थ' आयौ मोननै मोनथाम फटक लाबाय बेबो हाखु दाखु जाया ओमफ्राय जोङोथ' नैबेजों फैदों गारिया बियो माबायावसो लानाय ओरैनो कार पासल' खालामनानै लानाय जोंनि माने जों एक्सट्रा रिजार्भ लायासै आरो बिदिनो दस्रानिबो दं जोंजों दंफायो ओरै माबानि कलकातानिबो दंमोन माखासे बेरायनो फैनाय बे गारिजोंनो ज' फैबाय जोङो बेजोंनो नै नायनो हागोन भिउफ्राथ' बरिया बरियालै जिखुनु जाया जायगाया मोजां बिराद गुसु ओमफ्राय जायगायाथ' आयौ गोजांनाय हाजोफ्रा नै खुवा दंजोबो गोजौआव अब्ला लोगोफोर नोंथांमोननो नैबे सांबु लेकखौ मोजाङै देखायनो हायासै जानो हागौ सांबु लेकआव बिराद खस्थ'सिन जाफैबाय सांबु लेकआवनो जों लास्ट हाबफैबाय आरो सिगाङाव जों माबायाव थांग्रोदोंमोन फार्स्टआव नाथुला पास थांबाय नाथुला पासनिफ्राय ओरै फैनानै सांबु लेक अब्ला देहायानो गैला जाला एनार्जिफ्रानो नोंथांमोना मोजाङै देखायनो हायासै जानो हागौ आरो बेनोसै आरो दिनैनि भिडिअआ गोबाव समजों लाबोनाय भिडिअ नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरो सम मोनोबा सम मिलायबा भिडिअ लाबोबाय थागोन सम माने लाबोबाय थागोन आरो भिडिअआव एसे एक्टिभ थाफिनसिगोन आङो ओमफ्राय दिनैहाय बुंबाय आङो मेंग्लिनाय देहाखौ लानानै आंनि इउटुब चेनेलखौ आं सोलायनो सानबाय आरो नामखौ सोलायनोसै नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय आरो नाम सोलायनो होनना सोलायनो माने आं सोलायनो गोसो जाबाय